बाख्नायगोन Fwtarkangnai
गोसो मोदोम जिउ होनानै इसोरखौ बाख्नायगोन।
फैबाय अननानैहाय फैदो जोंनि दिनैनि बे गिर्जा गोदान न'खौ बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनाय बयनिसिमबो आङो मण्डलनि जानानै नोंथांमोन बयनिबो गोजोननाय हरग्रोनाय जाबाय। अब्ला आङो जोंनि No.9 Betist Churchनि जिनाखि रिपर्ट आङो बेखौ फरायथिनानै होनो सानदों। 3 तारिख 12 मास 2023 जोंनि No.9 Betist मण्डलिनि गोदान गिर्जा न' लुफुंनो हानायनि सुंद' रिपर्ट। जोंनि No.9 Betini Baptist मण्डलिया आफा इसोरनि गेदेर अननाय आरो दैदेननायजों गाहामैनो दं। 1987 मायथाइयाव BBCA जों मण्डलि हिसाबै गनायथि मोनजेननाय समाव जोंनि नखर अनजिमाया गासै गं 13 नखरफोरमोन। आफा इसोरनि खांबोनायाव देग्लाय 2023 मायथाइसिमाव जोंनि मण्डलिनि नखर अनजिमाया गासै गं 53 नखरफोर जाफैबाय।
आरो सुबुं अनजिमाया उन्दै गेदेर गासै 253 सा बेप्टिस्मा एबा बेप्टिज्म मोननाय सोद्रोमाफ्रा गासै 122 सा गोजाम गिर्जा न'आ थोयि जानायलाय 2018 मायथाइयाव मिस्टार रिमियन बसुमतारी एरिया पास्टर BBC तुक्राझार बिथांनि गेजेरजों गंसे गेदेर गोदान गिर्जा न'खौ गायसननाय जायो। बे गोदान गिर्जा न'खौ आफा इसोरनि गेदेर अननायजों आरो जोंनि No. 9 बेटिनी बैप्टिस्ट चर्चनि फोथायारिफोरनि रां मदद होनाय आरो गुबुन गुबुन रोखोमनि हेफाजाब होनायनि गेजेरजों 2023 मायथाइयाव लुफुंनो हानाय जाबाय। बे गोदान गिर्जा न'खौ BBCAनि दैदेनगिरिफोर, आमथिखा एरियानि दैदेनगिरिफोर आरो एरियानि सिङाव थानाय मण्डलियारिफोरनि दैदेनगिरिफोर आरो ख्रिस्ट' फोथायारिफोरनि गेजेरजों दिनैनि 3 तारिख 12 मार्च 2023 अक्ट'आव बेखेवनो हानाय जाबाय। बे गोदान गिर्जा न'खौ लुफुंनो हाजासेयाव खरसा जादों गासै 48,51,445 48,51,446 रां गासै बिदि थांदों। लुफुंनो हानायनि थाखाय आफा इसोरखौ हाजासे हामबाय होयो आरो जोंनि मण्डलिनि फोथायारि साफ्रोमखौबो मेंनाय गैयाजासे हेफाजाब होनायनि थाखाय मण्डलिनि जानानै गोबांथार साबायखर बावबाय। लोगोसे जोंनि गोदान गिर्जा न'खौ बेखेवनानै होफैनाय BBCनि दैदेनगिरिफोर आरो दिनैनि गोदान गिर्जा न'खौ बेखेवनायाव बाहागो लाफैनानै समाय होफैनाय ख्रिस्ट' फोथायारि नोंथांमोन साफ्रोमखौबो साबायखर बावनाय जाबाय। आफा इसोरा नोंथांमोन साफ्रोमनोबो जोबनो गैयै बोरखौ होथोंसै। एसेनोसै, गोजोन्थों। दा रिपर्ट सुजुगिरि हिसाबै दं जाहैबाय मिस्टार सिमियन गयारि, पास्टर No. 9 बेटिनी बैप्टिस्ट चार्च। मान आरो समायनायजों बुंफबनाय नों जोंनि अनसुला इसोर आफा, नोंखौ इनायनो हामबायदों दिनैनि मोजां सम बोथोर आरो जों बयनोबो मोजां देहा आरो गोथां हां होनानै गोबाव समनिफ्राय आफा आरजजों गथायबोबाय थानाय दिनैनि बे मोनसे बोर गोनां दिनखौ नों जों बयनोबो होनायनि थाखाय बिसेसकै आफा नोंखौ हामबायदों। हामबाय होनना लाबा थानो हाया आफा नोंनि अननायखौ, नोङो जोंखौ अनो आरो बेबायदिनो आफा नोंनियाव आरज खालामदों लानानै बे समाव नोङो मानसिखौ अननायखाय प्रभु नोङो मानसिनो जेखिनि नांगौ बे गासै नांगौफोरखौ सम बायदि प्रभु नोङो जोंनो जगायनानै आफा नोंनि अननाय मोननायजों दिनै No. 9 बेटिनी आफा दिनै गोबाव समनिफ्राय नोंखौ खुलुमग्रा गंसे न'नि गोनांथि जानायलाय दिनै गोबां समाव दुखु खस्थ'नि गेजेरजों नोंनि हेफाजाबनि गेजेरजों नोंनि होनाय मेलेमफोरनि गेजेरजों जेखिनि आफा गावजों गाव गरसे गरनै दान आखाइ होलावलायनानै आफा दिनैनि बे थारिखआव बे गंसे गिर्जा न'खौ लुफुंनो हाबाय आरो दिनैनि थारिखआव आफा बेखेवनाय जाबाय। आफा नोंखौ हामबायदों बेनि थाखाय। दायो आं जोंनि गेजेरावहाय मान होनायजों लोगोसे सिनायथि होनो गोसो जादों। जोंनि नैबे गिर्जा न'खौहाय लुखांनायावहाय गोबां खस्थ' लानाय व्यक्ति बिथाङानो बे गिर्जा न'खौ लुखांनायाव गोबां सिन्था खालामदों आरो गिदिर रल लादों। हामबायसै।
जन जिबा बाला पासिरि आङो द्राखा बोन्दों नोंसोरो दालायफोर सोरबाया आंनियाव आरो आङो बिनियाव थाब्ला बेयो गोबां फिथाइ थायो मानोना आं नङाब्ला नोंसोरो मुंबो खालामनो हाया जोंनो लुखांनो हाबाय जों गेदेर गिर्जा नोंनि जोबनो गैयै अननायजोंनो लुखांनो हाबाय जों गेदेर गिर्जा थायो जों रुजु रुमु इसोरखौ खुलुमो रंजा बाजा बेयावनो थायो जों रुजु रुमु इसोरखौ खुलुमो रंजा बाजा गोदो दङमोन 13 नखरफोरल' दिनैसिम जाफैबाय 23 ख्रिस्ट'आरि नखर गोदो दङमोन 13 नखरफोरल' दिनैसिम जाफैबाय 23 ख्रिस्ट'आरि नखर ग्रोम ग्रोम खामनि रिंनायजों थर'रित सिफुंनि देंखोजों
दिनाव इसोरनि गाहाम बाथ्राया बेबायदि बुंदों नै इतिहासनि 7 बालाब 15-16 ओरैबायदि बुंदों आङो बे मन्दिरखौ दिथा होगोन आरो सोरबाया बेयाव फैनानै आर'ज खालामफैब्ला आङो खोनासंगोन मानोना आंनि मुंखौ अरायबो लाखिनो थाखाय आं बे जायगाखौ सायख'खाबाय आंनि नोजोरा आरो गोसोआ लागारबो बे न'नि सायाव थागोन आलागारबो रैखा खालामनानै लाखिगोन बियो इसोरनि सोमोनांथाव बाथ्रा दिनै 9 नम्बर बाप्टिस्ट मण्डलिनि फोथायारिफ्रा गावसोरनि हानाय बायदियै नोंथांमोना इसोरखौ गिनो रोंनायखाय इसोरखौ मान होनो रोंनायखाय इसोरनि आशीर्वादखौ अनुभव खालामनो हानायखाय नोंथांमोना नोंथांमोननि बे इसोरखौ खुलुमग्रा न'खौ बे महराव निश्चय लाबोनो हाबाय आरो दिनै इसोरनि गाहाम बाथ्राया बेखौनो बुंदों इसोरनि रावा बेखौनो बुंदों दिनै जायफ्रा बे गिर्जा न'आव इसोरनि सिगाङाव दिनै गावनि न'खरजों लोगोसे मण्डलिनि एबा समाजनि एबा रायजोनि थाखाय इसोरनियाव रायथियोब्ला इसोरा बयनिबो रायथिनायखौ खोनासंगोन जायानो फैनानै बिगोन बे इसोरनि जोंनो होनाय समाय इसोरा बिथांमोननि आर'जखौ खोनासंगोन आरो दिनै जे गिदिर गिर्जा न' नुबाय बेयो जास्ट समाय होजानायनि थाखायल' नङा जोंनि बे संसाराव थानायाव फोथायनाय जिबनजों लोगोसे बे गिर्जा न' फैनायजों जोङो गावखौ दिन्थिनो हायो जे जोङो सासे ख्रिस्टीय फोथायारि नङाब्ला दिनै जोङो फोथायनायजोंल' न'आव हाबसोनानै थायोब्ला नोंथांखौ रावबो ख्रिस्ट'नि फोथायारि होननानै सिनायनो निश्चय मोननाय नङा जानो हागौ नोंथाङा एबा आं मानसिफोरनि सिगाङाव बुंनानै लानो हागौ आङो ख्रिस्टियान आङो जिसुखौ फोथायो आङो इसोरखौ फोथायो नाथाय नोंथाङा सारा जिबन बेबायदि इसोरखौ खुलुमनो लुनाय न'आव जुदि फैयाब्ला नोंथांखौ रावबो गनायनाय नङा जों बयबो ज'है प्रेज द लर्ड होननानै जों इसोरखौ बाख्नायगोन आरो बुंगोन बिथांमोनजों लोगोसे जों बयबो नुजाफैनायफ्रा बाहागो लाफानो हागोन जोङो इसोरखौ गोसो मोनसेयै जोङो इसोरखौ प्रेज द लर्ड सन्थाम होननानै जोङो समायहोगोन प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड इसोरा बाख्नायजाथों आरो बे मण्डलिखौ इसोरा गिदिर बोर होनानै दोनथों हामबायसै
माथाइनि लिरनाय 6:18 बेबायदि लिरनाय दङ। बेनिखायनो आङो नोंसोरखौ होनो, नोङो पितर, बिनि ओंथिया जाबाय अन्थाइ। बे अन्थाइनि सायाव आङो आंनि मन्दिरखौ फसंगोन। सैताना बिखौ माब्लाबाबो फेजेननो हानाय नङा। बे इसोरनि बायख'खौ बुजिनो थाखाय फै जोङो इसोरनाव प्रार्थना खालामनि। जोंनि गोजौ सोरगोआव थानाय इसोर जिउ आफा, जोङो नोंखौ इनायनो हामबाय होनदों। दिनैनि दिनाव जोङो 9 बेप्टिस्ट मण्डलीजों लोगोसे जोङो नोंखौ इनायथारै हामबाय होनदों। जोङो नोंखौ मान होदों, जोङो नोंखौ गौरब प्रशंसा खालामदों आफा। नोंनि अननायजों बे मण्डलीया बेबायदि सुन्दर मोनसे गिर्जा न'खौ जोङो लुखांनो हाबाय। नोंखौ खुलुमनो थाखाय, मोनसे रिजननि थाखाय आफा जों बे न'खौ लुफुंनो हानायनि थाखाय जों नोंखौ हामबाय होनदों। इसोर आफा, बे समाव जों दसे सम नोंनि रावखौ जोङो सोलोंनो ज' जादों। नोङो आंखौ नोंनि पबित्र आत्माजों सुफुंनानै खोथा बुं आफा। बे परामर्शफोरखौ जेब्ला जोङो गांसेनि इतिहासनि 28:9 जेब्ला जोङो नायगोन, जों नुनो मोनो 1 नम्बराव बियो गावनि बिफा इसोरखौ फोथायनो बियो गोनांथि दङमोन। जि इसोरखौ दायुद राजाया फोथायोमोन, बे इसोरखौ सलमन राजाया फोथायनो गोनांथि दङमोन। गोसो जिउ माने जों बिखौ दाव खालामनायनि बिहा बिबान दङमोन। जेब्लासो सलमन राजायाबो बिफा दायुद बायदि गोसो मोदोम जिउ होनानै इसोरखौ दाव खालामगोन, अब्लासो बिनि मिशन खामानिया, बे मन्दिरखौ लुनायनि खामानियाबो एकमप्लिस जागोन होननानै बिनियाव बरसा आरो नोजोरजों बियो लाखिनो गोनां दङमोन। आरो गोसोखौ गोगोम खालामनानै हाबाखौ मावनायनि बिबाना सलमन राजानियाव फैदों। बेबायदि गेदेर इसोरनियाव बरसाजों जेब्ला सलमन राजाया दायुद राजानि परामर्शखौ लानानै जेब्ला आवगायदों, 10th सेन्चुरियाव फार्स्ट जेरुसालेम टेम्पोलखौ लुखांनो हादोंमोन। अबयसे गोदान नदियाव जेब्ला जोङो नायो, जों साफ्रोमबो फोथायारिफोरखौनो इसोरनि मन्दिर होननानै बुंदों। जोंनि गोसोआनो इसोरनि मन्दिर, जोंनि गोसोआवनो इसोरा थायो, जोंनि गोसोआवनो जिसु ख्रिस्टआ थायो। बेखायनो जोंनि न'खौनो इसोरनि मन्दिर होननानै बुंदों। आरो बाइबेला जोंखौ फोरोंदों, जोंनि गोसो इसिङाव जिसुआ खामिनानै गावनि इच्छाखौ जोंनि गेजेरजों मावफुङो। नाथाय मानोथो जोंनो एसे गिदिर गिर्जाखौ नांगौ? बेनो जाबाय बे इसोरनि मन्दिर, बे इसोरनि फिसाफ्रा फैनानै इसोरखौ बाख्नायनो आरो खुलुमनो थाखाय। जोङो नुयो आदि मण्डलीनिफ्रायनो इसोरनि मानसिफ्रा, जुदिও बिसोरहा गिदिर गिदिर गिर्जा गैयामोनब्लाबो, मानसिफोरनि न'आवनो ज' थानानै बिसोर इसोरखौ खुलुमदोंमोन आरो सिबिदोंमोन। जेब्ला जोंनि बे फरायनानै थांनाय सारियाव जों थांफिनो, माथाइनि लिरनाय 13निफ्राय जेब्ला जोङो नायलाङो 17 बेवहाय जिसुआ सेलाफोरनियाव गावनि सिनायथिनि सायाव बियो माखासे सोंलुफोर लाबोदों। प्रथम सोंलुआ बेनोमोन, मानसिफ्रा आंखौ मा होननानै बुङो? जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरनियाव सोंदों, मानसिफ्रा आंखौ मा होननानै बुङो? मानसिफ्रा आंखौ सोरखौ होननानै सानो? 13 जेब्ला जोङो नायो, जिसुनि बुंनाया बेनोमोन, मानसिनि फिसा हौवाया सोर? बिनि बाथ्रानि सायाव मानसिफ्रा मा होनो? बिनि सोंनायाव सेलाफ्रा सैदुसारियाव फिननाय होदों। खायसेया होनो जन बेप्टिस्टमा, खायसेया होनो एलिजा, आरो गुबुनफ्रा होनो जेरेमिया नङाब्ला नाबिफोरनि सासे। मानसिफ्रा बियो जे इसोरनि बिसा, इसोरनि दोनहरनाय थान्दै, इसोरजों दैथायहरजानाय बिसा, बे बिसाखौ मानसिफ्रा सिनायनो हायाखैमोन। मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ सासे मसीह होननानै बिसोरो सिनायनो हायाखैमोन। नाथाय बिसोरो सासे जन दा बेप्टिस्ट, सोरबा एलिजा भावबादि एबा गुबुन नाबिफोर बायदि होननानै जिसुखौबो सानदोंमोन होननानै बिनि सेलाफ्रा जिसुनो खोन्थादों। जेब्ला जिसुआ बेबायदि फिननायखौ गावनि सेलाफोरनिफ्राय मोनदों, बे समाव जिसुआ थोंजोङै थांनानै गावनि सेलाफोरनियाव बियो सोंदों,
नैथि सोंनायाव जिसुआ बिसोरखौ बुंदों सल्ल'पदनाव जेब्ला जोङो नायो जों नुनो मोनगोन नोंसोरो सोरखौ होननानै सानो बे गुबुन गुबुन मानसिफ्राथ' आंखौ बुंबाय आङो सासे जन दा बाप्टिस्ट आङो एलिजा सोरबा नाबिफोर होननानै बिसोरो सानबाय नोंसोरलाय आंखौ सोरखौ होननानै सानो बे समाव सेलाफोरनि गेजेराव पितरा एसे थाब थाब खोथा बुंसिनग्रा निस्सयमोन थाब थाब रागा जोंसिनग्रा सासे सेलामोन बियो पितरा थाबैनो गसंनानै निस्सय जिसुखौ बेबायदि बुङासै नोङो मसीह गोथां इसोरनि बिसाज्ला किं जेम्स भार्सनाव बेबायदि बुंदों नोंनो ख्रिस्ट'आ मसीहबो बुङाखै किं जेम्स भार्सनाव नोंनो ख्रिस्ट'आ इसोरनि बिसाज्ला होननानै बाइबेलाव बुंदों थारमाने पितरा बेबायदि जेब्ला प्रकाश खालामदों जे नोंनो ख्रिस्ट'आ इसोरनि बिसाज्ला जेब्ला पितरनिफ्राय बे रावखौ जिसुआ मोनो बे समाव 17 पदनावहाय जिसुआ पितरखौहाय मोननै खोथा बुंदों जेब्ला पितरनिफ्राय बे रादाबा ओंखारदों नोंनो ख्रिस्ट'आ इसोरनि बिसाज्ला नोंनो मसीहआ इसोरनि बिसाया गुबुनफ्रा मा सानो आं मिथिया किन्तु आंनि बुजिनाय मथेब्ला नोंनो ख्रिस्ट'आ नोंनो मसीहआ नोंनो इसोरनि बिसाया बे समाव जिसु ख्रिस्ट'आ पितरखौ मोननै खोथा बुंदों 17 पदनाव जेब्ला जोङो नायो बेयाव बेबायदि लिरनाय दं एक नम्बराव जिसुआ बुंदों साब्बाइस साब्बाइस नोङो साब्बाइस किं जेम्स आरो NIV बाइबेलाव बुंदों ब्लेसेड आर इउ नोङो बोर होजाग्रा जोंनि बर' बाइबेलाव बुंदों साब्बाइस किन्तु इंराजि बाइबेलाव बुंदों नोङो बोर होजाग्रा नोङो बेखौ गावनि बोलोजों नोङो बुंनो हायाखै नाथाय इसोरा नोंजों थानानै बुंहोनायखायसो नोङो बे थाखोमानाय बिसयखौ बुंथिनो हादों आं जे इसोरनि बिसा
क्रिस्टको मायाले मलाई बताउनु भो क्रुसको छायाले मलाई बचाउनु भो क्रिस्टको मायाले मलाई बताउनु भो क्रुसको छायाले हिजोको पुरानो बाटो भुल्नेछु तपाईको नयाँ बाटोमा हिँड्नेछु हिजोको पुरानो बाटो भुल्नेछु तपाईको नयाँ बाटोमा हिँड्नेछु मलाई बचाउनु भो क्रिस्टको मायाले मलाई बताउनु भो क्रुसको छायाले मलाई बचाउनु भो क्रिस्टको मायाले मलाई बताउनु भो क्रुसको छायाले संसारको त्यो दलदल पापको गहिरो खाडलमा डुबिरहेथे बिति जाने क्षणभरको त्यो दुनियाँ रमझममा भुलिरहेथे संसारको त्यो दलदल पापको गहिरो खाडलमा डुबिरहेथे आफ्नो पुत्रलाई त्यागी मलाई अँगाल्नु भो स्वर्गलाई रित्याई मलाई नै भर्नु भो मलाई बचाउनु भो क्रिस्टको मायाले मलाई बताउनु भो क्रिस्टको छायाले मलाई बचाउनु भो क्रिस्टको मायाले मलाई बताउनु भो क्रिस्टको छायाले संसारको त्यो माया जलमा छुट्न नसक्ने गरी फसिरहेथे मृत्युको त्यो अन्धकारमै फराकिलो बाटोमा हिँडिरहेथे संसारको त्यो माया जलमा छुट्न नसक्ने गरी फसिरहेथे पुत्रलाई टागी मलाई छुटाउनु भो जीवनको ज्योतिमा मलाई डोराउनु भो मलाई बचाउनु